हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोर अननायाव मोजाङैनो दङ नै मा बुस्थु बियो लोगोफोर नै बियो गुमा गोथाव दा माइ मोननाय बोथोर जाबाय नालाय ओंखायनो नै गुमा गोथाव मोनहांलायबाय बेखौ आङो अनलाजों संनो नागिरदों दिनै नायलांदो माबायदि सङो आङो गोथाव जायोना जाया नायनोसै र' संनाय नायनानै ओमफ्राय नै बेखौबो देनो लाबाय आङो नायलांबाय थादो बेखौ सायनानै लाग्रोनि आं बानलु देबाय सामब्राम गुफुर देबाय साराय जानबाय संथ'वाखै संनोसै लाहार फाहार बारा देला एसे देथ'सै आं बानलुखौ देयाबानो सुखुवा नै खारै सगारबाय आं एकदम न'नि फ्रेश थालिरनि ओमफ्राय नै बियो नै बेलाय अनलाया माइरङा मिक्साराव होनानै लाबाय आं ओमफ्राय नै गुमा गोथावा सायजोबनानै बिसं जाबाय थाव हरनोसै एबार गुमा गोथावखौ एवनानै लाग्रोनोसै बिराद मिलौगोनदां ना अनला ओंख्रिजों बे गुमा गोथावा ओरैनो गावनो थावखा बिराद मिलौगोन थावा दुंबाय जेरखम एम्फौ लाथाया मिलौहोयो बेबायदिनो गुमा गोथावा बिराद मिलौहोयो आं खिन्थु एम्फौ जाया आं गियो एम्फौखौ जानोसै आरो माइरं गोरलैजोंबा साबसिन जासिनगौमोन ना दा माइरङा एसे बोरायबायना नै जाबाय खांनानै लानोसै बेनिफ्राय अनलानि थाखाय थाव आरि सेरनोसै एबा सामब्राम आरि सेरनोसै बेखौ दायो एसे होसनगोन गोदौबा दोनथ'नोसै ओमफ्राय नै बेखौ होजोबसै बारा थाव होला आङो खारै होखागोन बेयाव सामब्रामा आराम जाबाय ओमफ्राय नैबे बानलु गोथां आरिखौबो होखानोसै आं थावआवनो हालदैबो होनोसै एसे कालार आराम जासिगोन जिराबायसो ओमफ्राय संख्रिखौ बुरजा होनोसै आं माबा ओंखाम बुस्थु ना दा नाङाबा होखांबावनोसै ओमफ्राय बेखौ एवनानै दै होनोसै ओमफ्राय जेला दैया गोदौवो होमबा अनला उरनोसै ओमफ्राय बै गुमा गोथावखौ होसनसै होनोसै नै दैया जाबाय ओमफ्राय आं खोबनानै दोनथ'नोसै ओमफ्राय दा ग्लब ग्लब गोदौबा अनला उरनोसै खोबनानै दोनथ'नोसै नै बेखौ
बाथोन जानोसै एसे दुन्दिया गोरलैजों सामब्राम एवबाय आं ओमफ्राय नै बिथिंजाय गोदौबाय एवनोसै Sini mau apa? Buka panah. Walau dia balai, malah pun dia keran saja, jadi mixer nalar. Walau dia sang aku tak susah nih kayak. Malah bukan ani malah jangan. Ibar beku bosun sini. Ang dana kari yang sini, godo supaya sampai kariya besi ke bawah mana pun ada. Kariya oleh berat ke bawah. Kejar cakap. Kariya. Ke bawah godo sih. Kari ortung sih. Sampai dunia hancur, sampai sakit sih nak. Nih, betul baik. Nih, teman baik lata jabai barang ini. Sakit canggih bar. Baik je, sampai nangka jelas tahu dunia hancur. Mungkin awan wajib kamu. Đây vào xuống sắc chuyển trắng. Bồi ra vậy. Giá mi lục hả vậy? Vậy tuần cha hẳn xe vậy. Này, tuần cha hẳn sang. Cái khăn chị. Langsung bara color besar terus sih nak. Langsung bisa mana? Mantap. Itulah, ang zanay ko pe kay Tola. Ang video sini sih, bye.